खालामनानै जानोसै आंनि दसथा जाबायमोन नै बे अमाफोरा एसे सौनांगोन Hello friends, welcome back to my channel. आंनि आरोबाव दिनैनि मोनसे गोदान भिडिअ दिनैहाय आङो हारसिं बेरायदों आरोना दायो आङो सेरफांगुरिनिनो मोनसे गामियाव दंफैयो आरोना दिनै हारसिं रावबो गैया लोगोआव ओमफ्राय बेनिफिसारनि न'आव फैदोंमोन ओमफ्राय बेयावबो रावबो गैया आरोना ओमफ्राय दा गोसोआ माने बबेथिं थांनो जादों आरोना ओरै थांनो ना ओरै थांनो नायलांदो लोगोफोर दिनै आं बबे जायगायाव बेरायदों एम्बु गाबदों बिथिं थांसै आं बे लामाजों थांसै देखते है किधर मिलेगा और नुवाखै रावबो गैया हारसिं थांनानै गिना ओंखारबोबाय आं aku जायो नामा नायलाय गोथै बाथि खांखिलाखौ इदि होनो राजों बोदोमफ्रा नैबेसो थाजामोन बे गोथावरा बे ना मावा गेदे नैबेबो गोथाव बे बेखौ माबा लावफोथि होनो नङा थारमाने आंथ' लेट जायोना बेखायनो बिराद बरिया ना मोनबोदों दिनै ये देखो ना